हेलौ लोगोफोर बिसिबां गोबावनि उनाव दिनैसो ब्लग लानानै फैलायबाय आं लोगोफोर कन्टेन्टखौ मोना नालाय नागिरबाबो मा खालामगोन मा मागोन बोरै बानायनांगौ बोरै बानायनाङा कन्टेन्टखौनो गोसोखांबा मोनला आङो ओंखायनो दिनैहाय गोसो गोथारै लानानै फैलायबाय थालिर बागानाव मोजां गोसो होनानै नायलांबानो जाबाय भिडिअखौ स्किप दा खालामदो लोगोफोर नै ओरैहाय नै थालिर बागान दै होगासिनो हरै आरो थालिर बागाननि सिङावनो थाइबें दं बानलु दङ आंबो बांगालनि जोलै एसे सनहांबाय आरोना लोगोफोर ओरै नै थाइबें दङ थाइबें बागान ओरै नै थाइबें बागान बे सिङाव थालिर दंजोबो आरोना जौहांजोब्बाय मास मोनसेसो जाबाय गायनाया माबायदि जादों भिडिअआ कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर आरो नै ओरै बानलु दंजोबो बानलु बिफां देनां थाइबा आरो मोनसे ब्लग लाना फैबावगोन आं लोगोफोर दा नै जौखांजोब्बाय जास्ट मुनुवाजोब आरोना औ मुनुवालायनो ओइ सरि लोगोफोर मालभगजोब मिस्टेक जायोलै नैबे आंनि खामला आरोना माबा सानसेयाव माबा बुजायो आं मोनो 350 सानसेयाव एबाराव 400 होनांसिगोन नोङो 400 नांसिगोन दे मावब्ला मोजां जाबानो जायोना आरो एसे सिखाव खामानि मावनांगौबा होखारहरजागोन मानसिया खुसुगावनिसो आरोना खुसुगाव बागान फारानि मा नाम नोंना एसे खिन्थाहरलाय हाग्रामासो आंना नामा हाग्रामासो बिटिसि चिफ मिनिस्टार बाप रे बाप रिजेक्ट जानाय रिजेक्ट जानायसो आरो सिखांनो हाया जादों एबाराव सिखांनो हागौ आङो एबार सोंसिगोन नोंथांमोनाबो आंनाव होदो साफा आंनियाव होदो ओरै खालामनांगोन ओरै दा दै होगासिनो लोगोफोर थालिरा एसे मोजां मोजांनिफ्राय मोजां जाबोगासिनो अखायानो हाया नालाय ओंखायनो बिराद देरनोनो बोलो हाया जागासिनो हेलौ लोगोफोर भिडिअआ एसेनोसै लाइक आरो साबस्क्राइब कमेन्ट खालामना होबानो जाबाय नोंसिनि अननायाव लोगोफोर